La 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 la. La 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 la. La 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 la. नै जोंहा बिनानाव सानैया थाबायबोगासिनो जि पट फायखादों आं खुन्थिना Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the মই ভিডিঅ' বনাই আছো বাবাজি ভিডিঅ' বনাই আছো नै जोंना बाबाजिया हेलौ लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनैथ' कृष्ण जन्माष्टमि जों मन्दिराव फुजा खालामनो फैदो नै आंजों लोगोसे जोंहानि बिनानाव सानैबो फैफादो स' गिबियावनो दैमारि ब्लग चेनेलनिफ्राय एबा दैमारि फेमिलिखौ बयखौबो हेपि कृष्ण जन्माष्टमिनि हामलायहरनाय थाबाय स' लोगोफोर जोंनि फुजा खालामनायखौ नायलांदो ओमफ्राय नों आखाइ सुना लादो बाहाय बायसदोंना बिराद गोराथार खोमा जाथाराखै खामानियानो हायो माथो ना La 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 la. La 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 la. La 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 la.
আপোনালোকক ভিডিঅ' কৰিছোঁ হ পালিছানে কৃষ্ণ জন্মাষ্টমী অঁ দে नै मालाय हारसा गथ'फोरा ओमफ्राय सादर मेख्ला गानना फैनानै फुजिफैदोंमोन ओमफ्राय थांनोसै समाव 5 बाजिनिफ्राय आशीर्बाद लानानै फोथा लानानै बेनि उनाव जों न'आवहाय फैबाय स' जों फुजा खालामखांबाय दा थांनोसै बाबाजियाथ' फैसा खालामगासिनो स' लोगोफोर थांनोसै जों स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरो बिखेखै जाय आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर दे बिदिब्ला जों थांबाय थानोसै बाय बाय सि इउ नेक्स्ट भिडिअ